देहाखौ देहायारि गियान, फिजिकेल आरो फिजिकेल नलेज एबा देहायारि गियान। बेनिफ्राय गोसोखौ गोसोआरि, देहायारि, गोसोआरि। आरो बेनिफ्राय जोबथारनाया, जोबथारनायाव मा दङ? मोनसे मा होनना बुङो जों? बाथौनि माबाजों, बाथौनि सोदोबा मा? एसे गोसायै बुंलाय सोरबा। सिजौआरि। देहायारि, गोसोआरि आरो सिजौआरि, मोनथाम जिनिस दङ। बेखौ मोजाङै मिथिना लाखि। देहा, जेराव थै थायो, दै थायो, देहाजों बानायनाय, हाजों बानायनाय होनना बुङोना जोंनि देहाखौ। बे बिनि सिङाव मोनसे साथोल जिनिस दंबावो। साथोल होनना बुङो, माने बेखौ माने मोनदांनो हाया, बारा नुनो मोना, थारमाने बेखौ साथोल होनना बुङो। आरो बेयो जाहैबाय गोसो, मन होनना बुङो। हरिर, मन आरो बेनिफ्राय आत्मा। बे हारसानि सोदोब आरो बा हिन्दीनि सोदोब। शरीर, मन, आत्मा ओरै होनना बुङो बिसोरो। जोंनियाव देहा, गोसो, बेनिफ्राय सिजौ बा बै आत्मा, जोंनि बैयो सिजौआरिया। बेनिखाय मोनथाम सोदोब फैबाय, गोसोआव लाखि: देहायारि, गोसोआरि, सिजौआरि। बे मोनथामखौ बुजिनो नाजा नोंथांमोना। नैरै आं बुङोबा मोजां बुजिनो हागोन। गोबां मानसिफ्रा देहायारि लेभेलावनो सोलियो, देहाखौल' सुफुंनो नाजायो। देहायारि सुफुंनाया जेबो नङा। जानानै जों सुफुंनो हायो, गोथाव गोथाव जानानै, लोंनानै, मोजां मोजां बा जानला मोनला लोंनानैबो, जुमाय लोंनानै, बेदर जानानैबो जों सुफुंनो हायो, नङा होमबा? आरो ओमफ्राय सेक्स होननानै बुङो, आथोनारि, बेजोंबो जों सुफुंनो हायो। बे देहायारि सुफुंनाय। आरो बिनिफ्राय गोजौ लेभेलाव गोसोआरि। गोसोआरिया माजों सुफुंगोन जों गोसोआरिखौ? देहायारि सुफुंनायाथ' मेरला। गोबां सुबुङा देहायारि लेभेलावनो सोलिनानै थैनानै थाङो। बिसोरो माने गोसो माबा गोसोआरि आरो बिनिफ्राय सिजौआरि लेभेलसिम सौहैयानो। जोंनि गामिफ्रावनो नायदो, गोबां मानसिफ्रा, जोंनि न'खरफ्रा, जोंनि अनेक गामियावनो नुगोन, लोङै जायै सोलिलांदों, थैलांदों, नङा होमबा? देहायारि लेभेलावबो जों सोलिलांनो हायो। बेनिफ्राय बिनि उननि लेभेला जाबाय गोसोआरि। जों गोसोखौ माबोरैहाय साबना हामना खालामगोन, माबोरै गेबें खालामगोन, मोजां खालामगोन, बिनि नांगोन सिक्खा, बेनि थाखाय नांगोन सोलोंथाइ। सोलोंथाइया बेनिखाय जोबोद गोनांथि। जों माबायदि सोलोंथाइ होदों गथ'फोरखौ? जोंनि फरायसा बिथांमोना जुदि मोजां सोलोंथाइ मोनोबा, बिथांमोना गावसिनि गोसोखौ आरोबाव साबना हामना खालामनानै सिजौआरि गियानखौ मोनगोन। बेनिखाय जोबनायाव जाहैबाय बे सिजौआरि गियाना। सिजौआरि गियान मोनोब्ला जों आरोबाव गोजौआव थांबावनो हागोन। देहायारि माबायाव सोलिनो नाङा, गोसोआरि बेबायदि माबा थाखोआवबो थानो नाङा। जों थानांगौ सबसे गोजौआव। जोङो थानांगौ, मानसि हिसाबै जोनोम मोननायनि उनाव जोंनि केपासिटिया, जोंनि पटेन्सियेलिटिया, जोंनि गोहोआ एकदम आसलते सिजौआरिसिम। जोङो देहायारि नङा। देहायारिया जुनादफ्रासो। मोसौ, बोरमा, अमा, बिसोरो जुनाद, माने देहायारि। बिसोर जाबाय, गावसोरनि बंस'खौ बारायबाय, फिसा जोनोम होबाय, बेयावनो थैलांबाय। बिथिनाव बिथांमोननियाव गोसो थायो, बिसोरो गोसो लेभेलसिमल' सोलिनो हायो। बिथांमोननाव बै जिनिसा गैया, सिजौआरि गियाना गैया, जायखौ जों कनसाइन्सबो होननानै बुङो। बै पावारा गैया बिथांमोननो, बिथांमोननियाव इसोरा होआखै। दा बिनिखाय मानसिनोल'सो होदों बे सिजौआरि गियानखौ बा सिजौआरि बे गुनखौ, आत्माखौ मानसिनोल'सो होदों, खुनु जिब'नो होआखै। बिनिखाय जोङो मानसिया बेखौ बुजिनानै जों जेब्लाबो सिजौआरि गियानजों सोलिनांगौ। माब्रै जों सिजौआरि गियानजों सोलिगोन? दा माब्रै जों सिजौआरि गियानजों सोलिगोन, बे इम्पर्टेन्ट, जोबोद गोनांथार। नोंथांमोना देहायारि लेभेलाव सोलिनाङा। देहायारिजों माने एसे जाबाय, बेयावनो सन्थुस्थ' जाबाय, बेनिफ्राय बारा लुबैनो नाङा। बेनिखाय गावखौ मिथि जे गावनि देहानि केपासिटिया बेसेबां। जों माब्लाबा गावनि देहानि केपासिटिखौ मिथियैयाव जाहा थाहा जानानै बेमार साफियो, बेमार सोनानै लायो। बिनिखाय जोङो गावनि देहाखौ बुजिनानै, गाव माखौ मोनजायो, माखौ मोनजाया, एसे बुजिनानै कन्ट्रल खालामनानै सोलिनांगौ गावनि देहाखौ थिग लाखिनो थाखाय। अब्ला देहा सिङावसो जिहेथु गोसोआ थायो आरो गोसो सिङाव जिहेथु सिजौआरि एबा आत्माया थायो, बेखौ बुजिनांगौ। बै सिजौआरि गियानखौ मोननोब्ला जों आरोबाव एक्सारसाइस खालामबावनांगोन, एक्सारसाइस। बेयावनो जोंनो आफा इसोर बोराइ बाथौनि गोनांथि फैयो। सिजौआरि गियानखौ गोबां जों फरायसालिफोरनिफ्राय मोना, नाथाय नैबेबायदि धोरोम मेलनि गेजेरजों, धोरोम आफादफोरनि सावराय मेलनि गेजेरजों मोननो हागौ। खिन्थु बिनि थाखाय जोङो गोबां खस्थ' खालामनांगोन। सिजौआरि गियानखौ मोननोब्ला जोङो गावखौ सोंलु सोंथि लाबोबाय थानांगोन गावनि माबायाव, गोसोआव, जे गाव सोर आरो बेनिफ्राय बे मुलुगाव मानो फैदों। मा मावलांनो फैदों, माने आफा इसोर बोराइ बाथौआ आंखौ बेयाव मानो हरदों आरो आंनि केपासिटिया मा, आं मा मावलांनो हायो। इस्सा खालामोबा जोङो आफा इसोर बोराइ बाथौ बायदि गिदिर गिदिर खामानि मावलांनो हायो। दहाय जोंहा मानगोनां बिबुंथिगिरि बिथाङा गोबां माने बेबायदि महापुरुषफोरनि नाम लादों। बिथांमोनहाबो बेबायदि माने माखासे गुननि गोहो मोनदोंमोन, खिन्थु बिथांमोनहा इसोर नङा। जों आसोल इसोरखौनो फोथायो, माने आफा इसोर बोराइ बाथौ जि मोनबा गोहोनि माने बिगोमा, बेखौ जों फोथायो। जोंनियानो थार आसलते। मानो होनबा बे बुहुमखौ सृष्टि खालामनोबा बे मोनबा गोहोनि गोनांथिया जोबोद, आरो बेनिफ्राय बे गुबुंले जानाय लोगो लोगो जों थानो हानाया माने असुबिदा जानानै होबाय। बेनिखायनो बै मुंदांखा सान्थौगिरि मा सानसुमै बिथांमोना, माने साइन्टिस्ट बिथांमोना बुंनो हमदों जे बे बुहुमा बारा गोबाव थाजानाय नंला, बेनिखाय बेनि सुबुं माहारिफ्रा गुबुन ग्रहसो दा नागिरनांसिगोन ओरै होननानै। दा बिनिखाय आं बेखौनो बुंगोन जे जोंनि बाथौआरिफ्रा जोङो जि नेम निथिजों थानानै बे बुहुमखौ समायना रमायना खालामनो नागिरदों, एबा जों जे माने बे बुहुमखौ गुबुंले खालामनो नागिराखै। मानो होनबा जोंनि कालसारावनो, जोंनि माबायावनो, धोरोमनि बिथिंनिफ्रायनो जों गासिबो बे माबाखौ मोनबोजोबो। बेनिखायनो जों बे बुहुमखौ गुबुंले खालामा, बरंस' जों बेखौ मोजांसो खालामनायनि गेजेरजों आवगायलांनो नागिरदों। बेखौ जों मोजाङै गोसोआव लाखिनांगौ। दा जियानो जा, गोसो, मोदोम आरो आत्मा, बेखौ मिथिनायनि उनाव जोंनि फैसिगोन दा खामानि।